मोनसे गिदिर खौरां बांलादेशनि फरायसाफोरा खथानि हेंथायै सोमावसारनाया जाफुंसार जाबाय। थांनाय समनिफ्रायनो बांलादेशनि ढाकायाव फरायसाफोरनि खथानि बेरेखा सोमावसारनायनि उनाव हादोरनाङैनो गिख्रंथाव हिंसायारि जाथाया जादोंमोन। नाथाय बे समाव बांलादेशनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थारैनो बांलादेशनि गोजौ बिजिरसालिया सोरखारि साख्रिनि खथा खान्थिखौ बोखारफिनबाय। बांलादेशनि गोजौ बिजिरसालिया 1971 मायथाइनि उदांस्रि दावहानि बारग' रौनियाफोरनि थाखाय थांनाय 5 जुनाव 30% खथा थिसननायखौ बोखारफिननो थाखाय फरायसाफोरा सोमावसारदोंमोन आरो खथानि बेरेखायै फरायसाफोरनि सोमावसारनाया हादोरनाङैनो गिख्रंथाव थासारियाव महर लादोंमोन, जायनि थाखाय बांलादेशनि गोजौ बिजिरसालिया बे समाव बे खथाखौ बोखारफिननांदों। बे समाव खौरां मोननाय बायदिब्ला गोजौ बिजिरसालिया 5 जुनाव होनाय खान्थिखौ बोखारना गोदान खान्थि फोसावदों। बांलादेशनि 93% सुबुंफोरा मेरिटनि सायाव साख्रि मोनसिगोन। गुबुन 5%आल' उदांस्रि सोमावसारगिरिफोरनि फोलेरनि थाखाय आरो 2%आ ट्रान्सजेन्डार आरो बेंगुरा सुबुंफोरनि थाखाय। नंगौ, बे समाव बांलादेशनि फरायसा सोमावसारगिरिफोरनि थाखाय गिदिर खौरां। खथानि हेंथायै सोमावसारनायावनो बांलादेशनि गोबां फरायसाफोरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन आरो गोबां फरायसाफोरानो जोखोम जादोंमोन। नाथाय गोबां जेंनाजों सोमावसारबोनानैबो बांलादेशनि फरायसाफोरा गोजौ बिजिरसालिखौ गंग्लायहोनो हाबाय। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।